खुलुमबाय आं 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सि एसटि कन्स्टिट्युएन्सिनिनो सासे भटार हिसाबै आं दिनै दतमानि फैगौ बिसायख'थिनि थाखाय जे बेले-बेजे बेनि फारसे आङो फंनैसो रायजो राजा आरो आइ आफामोननिसिम मोनसे खावलायहरनाय जों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि मानगोनां सीएम प्रमद बर' सार लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा सार आरो बोसोनगिरि मानगोनां इउजि ब्रह्म सार नोंथांमोननिसिम आं दिनै खावलायहरनो सानदों जे जोंनि बे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिखौ जे उद्धार अभियाननि थाखाय नोंथांमोननि खावलायनाय बादियै नाथाय दिनै जों मोननो हायाखै मानो होनोब्ला जोंनो मावनो थाखाय माखासे टाइमबो नांगौ बोथोरबो नांगौ बेखौ होआलासेनो नोंथांमोना दिनै बेले-बेजे जाबाय थानाय नुदों नाथाय दिनै उद्धार अभियानल' होननानै जानाय नङा सारमोन बेनि थाखायनो आं दिनै बुंनो सानदों मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोननिसिम मानो होनोब्ला 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिया एसटि कन्स्टिट्युएन्सिया ओरैबादि जोङो बे कन्स्टिट्युएन्सिखौ जों उद्धार खालामनांगौब्ला जोंनो मोजां केन्डिडेट रोंखा-राखा जायखौ होनोब्ला बेनि एक्सपिरियेन्स थानाय बेखौ होब्लासो जे देरहागोन बेखौ लानानैसो जों होनांगौ आङो गुबुन जाय दाबिदारफोर बिथांमोनखौ जेबो होनाखै मोनसे गणतन्त्र बयहाबो बिनायनि राइट दं नाथाय आंनि जे बिबेकजों नोंथांमोनखौ बुंहरनो सानदों जे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सियाव देरहानांगौब्ला आगोलनि जे 2020आव जेननाय एमसिएलए हिसाबै जेननाय मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौनो होआब्ला बे 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिया उद्धार जानाया गोब्राब मानो होनोब्ला बै 2020नि जोंनि जेननायनि जे भटनि पेटार्ना ओरैबादिखा माथ्र जों 1400 जेनदों 1400 जेनदोंब्लाबो जेननायनि खारना ओरै माखासे जोंनि पोलिं स्टेशना बनरगाव हिसाबै थांदों जोंनि बे बेलट बक्सआ आरो माखासे बै माबानि पोलिं स्टेशननिया प्रेसिडिं अफिसारनि सहि गैयैयाव इनभेलिड जादों बेनि थाखाय जों जेननो गोनां जादों बेनि थाखायनो आङो दिनै गोरायै खावलायदों नोंथांमोनहा जाय जेरावखि थाया मानो दिनै जोंनि 8 नं दतमा समस्तिखौ देरहाहोनांगौब्ला मानगोनां जोंनिनो दानि सोलिफुबाय थानाय TCLCC चेयारमेन मानगोनां ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांनो टिकेटखौ होनानै नोंथांमोनहा उद्धार अभियाननि खामानिखौ मावनो थाखाय जाहाथे सुबिदा होयो आं बेखौनो मानगोनां गोराफोरनि खाथियाव आं खर' गंग्लाय आर'ज गाबदों बेनो ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौ फिन बिजाथि होयोब्ला दतमाया देरहानायनि जौखोन्दो रोखा होनना नोंथाङा सानो नामा एकदम रोखा बेवहाय 100% जों बुंनो हायो जे जोंनो 2020नि जे भटनि पेटार्न बेनि अंकजोंनो जोङो आरामसे देरहालांनायनि जोंहा लामाया दंखायो मानो होनोब्ला दा आगोलाव जोङो BPF जों जेनदोंमोन नाथाय BPFनि भटआ BPFनि जे भटारफोर बियो आवल जावल जानानै माखासेयाव BJPआव थांनाय जों नुदों नाथाय जोंनि इउपिपिएल हिसाबै दतमा कन्स्टिट्युएन्सि हिसाबै खुनु दलाव बाराखै बेनि थाखायनो जोंनि अंकआ गोरा बेवहाय जोंहा 100% जोंहा सियर दं होननानै आङो मिजिंथियो जिहेतु बेयाव जोंनि दाबिदार बा टिकेट नागिरगासिनो दं आहा बेथ' गणतन्त्र मोनसे दलाव बयबो दाबि खालामनाया बे गणतन्त्रनि नियम बेवहाय माखासे रोंनाय आरो रोङै गियान गोनां आरो गियान गैयै बे मोनसे थायो बेनि थाखायनो आङो बुंनो सानदों जे गोरों मानसि सेनियरबो बिथांनो होनानैनो दतमानि जे परिस्थिति बेखौ गाबथानांगौआ बिथां नङाब्ला गाबथानो हानाया जुलुम जागोन जुदि बिथांखौ उननि समाव जुदि हाइकमान्डनिफ्राय होनाय जायाबा नोंथांमोना मा खालामो बेखौ सानोब्लाथ' बे दलनि जे बुंनाय बाथ्रा जदै मदै हरोब्ला जोंबो बाहाय खामानि मावनायाव एसे गिलिर जागोन माखासे साननाय हनायफ्राबो गुबुन फारसे दावगालाङोब्ला जोंबो हमथानायाव एसे गोब्राब जागोन ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौ नांथारगौ नोंथांमोन एकदम 100% नांगौ
We want to Sirindra Brahma. We want to Sirindra Brahma. Long live, long live, We want to Sirindra Brahma. long live, long live, We want to Sirindra Brahma. long live, long live, We want to Sirindra Brahma. long live, long live. We निउसगिरि बिथांमोननिसिम दा दतमा समस्ति हिसाबै आङो दाबिदारफोरखौथ' जों नुबोबाय मेल्ला जन दङ दा बिनि गेजेराव बिनाय बा बयबो माबानाया बयनावबो मोनथाय दङ दा बे हिसाबै जोङो माने नैबे फुरानाखा जेनोखि जोंनि आगोलनि 2015 देरहानानै फैनाय पिसिडियानि आमोलाव बे सासे एक्स एमसिएलए बिथां ज्योतिरेन्द्र सारखौ जों दा लुबैदों खारन बेखौ मानो लुबैदों होननानै बुङोब्ला बेजों आगोल पिसिडिआर समनिफ्राय जे मानसिया माने एखेबारे आदा आगै गासिबो आखाइ हमजाबलायनानै ज'यै खामानि जे मावलायबोबाय थानाय माखासे फुराना कर्मिफोर दं वार्कारफोर दङ बे वार्कारफ्रा दिनै माने पिसिडिआरनि आमोलाव इउपिपिएल जाबोबाय इउपिपिएल जानायनि उनाव कमिटिफ्राबो नों गोदान जायो माखासे मानसिफ्रा नोङो हयथ' बिबानाबो गासिबो मोनजोबनांगौ बेबो नङा दा बै माखासे थाखानाय जिरायनानै जेनाखि थानाय जेनाखि कर्मिफोर दं वार्कारफोर दं दा बिसोरो माने इन टटाल माने दतमा समस्तिनि गेजेराव जेसेबांनाखि फुराना वार्कार्सफोर दङ बियो नैबे ज्योतिरेन्द्र सार जुदि टिकेट मोनो बे कमप्लिटलि माने जान प्रान होनानै खामानि मावनायनि मोनसे प्लेनिंखौ लाबाय आरो बे जुदि मोनाबा बिसोरखौ मोननांगौआबो एसे कठिन जागोन बेखौ आं सानो आरोखि दा बिनि थाखायनो जों दतमा समस्तिखौ जेरैखिजाया देरहानांगौनि खारनाव जोङो मस्ट सिनियर हिसाबै बेहा जथेस्थ' नलेज दं हिसाबै जों बे बिथांखौ मोनजानो लुबैदों बेखिनिखौ बुंनानै आङो खुलुमबाय नमस्कार मैं रामभाबिल प्राइमारी पर और रामभाबिल VCTC पर एजन UPPL मैं कर्मकर्ता है और आजिलैके 5 बছৰৰ পৰা UPPL सरकार কৰি আছে এতিয়া আৰু BTR ইলেকশ্যনটো আহিছে আগত 20ত এবাৰ হৈছিল তেতিয়া BPF सरकार আছিল তেতিয়াৰ পৰা আজিলৈকে বহুত ডিফাৰেন্স আহিছে UPPL सरकारे बहुत ভাল কাম কৰিছে শান্তি আহিছে সবথকে ডাঙৰ কথা হ'ল শান্তি আহিছে মানুহৰ ভয় ভাবুকি নোহোৱা হৈছে আৰু এতিয়া আৰু 5 বছৰ পিছত চৰকাৰ কৰাৰ পিছত আকৌ BTC ইলেকশ্যন আহিছে এই ইলেকশ্যনৰ আমাৰ 8 নম্বৰ দতমা সমষ্টিৰ পৰা আমাৰ PCDR পৰা কষ্ট কৰি আহা স্যাক্ৰিফাইস কৰি আহা আমাৰ ज्योतिन्द्र सार ब्रह्मक এইবাৰ দতমা সমষ্টি 8 নম্বৰ সমষ্টি পৰা प्रतिनिधि हिसाबै আৰু ক্যান্ডিডেট হিচাপে বিচাৰো सार সিনিয়ৰ হিচাপে আৰু ভাল কৰি কাম কৰিব পাৰিব মই আশা কৰিছো এটোই মোৰ আৰু জিকাটো কেনেকুৱা জিকিবলৈ পাবে নাকি যথেষ্ট কম জিকিবলৈ মই 100% বুলি ভাবো কিয়নো আগত BPF सरकार दिनात केनेকুৱা আছিল এতিয়া আৰু কেনেকুৱা হৈছে এটো ৰাজ্যে বুজি পাইছে এতিয়া সবৰ মনত আছে UPPL सरकार আহাৰ পিছত বহুত উন্নতি আৰু শান্তি আহিছে হেতু কাৰণে মই UPPL सरकार জিকিব বুলি আশা কৰিছো